Bekana ma tong ta khom khaye ye bono seung no ma bujok lai sinai ma salai nai ga ke ma tisai ma thanglai nai ta ini norok ni para CM sar no nugo ni bekha bom hai ma tongkha belai ke tong thokjak ha bwskango bubagrano nang bwse hamjai tongtai bo bisoto bom hai ka wansok bubagrano haroi wa sawai ani je jibon tong sakle ala bono ke thangsinai hai wa sok tong bubagrani hamjak mong bai sini CM sane hamjak mong nang bom hai ka wansok haroi nang borok tang mani no tui mani no tag nugui belai ke borok no hamjak kha ni bu mongka tamong kha Robi Lokhi bo parani purba para jolema 100 roster माने 100 point roster maintain खाइ जों चाकरि रिक्रुट खाइनाय होदि दिनै बरफ फाने लिस्ट खाइनाय नि जों तो दानि सिनि एडिसिओ जों बयनो हरनाय बा गे हानि बाङै जों 100 चाकरि मानाय जाय 100 सामं जों मानाय जाय अमनि बाङै जों महाराजा सिमिनो लामा महाराजा तो बनावनि बाङै फाया बो तो परिष्कार जतो जों नो दंगो गे दिनै बो साइ दंगो तिप्रासा जों गथालाया मियाफोरनि बो साजाबले जालेन वाला बागनि हत्ता कान्दर नुबाय खाना जे यूट्यूब नायनाय र गे ताक बाहायसि चलै दंबले ग्रेटा तिप्राले माखे कयला खनि खरिनै छु गे अम्बा जों कगनाबले जालेन वाला बागो ओ दागे नाय तो इंग्लिश दागे हा कगनाय कगजानाय तो इंडियानि बरकमा बुले गे ताक जों सेम चलै दंबले सागा दागे रो हा हंसो बाबु सिमि थेपा जागो न हाके हंग्रा सिरि माहाला हा गे थांनाय वा रेबाति हंखा बरनि सिका गे जों बाय जों कगलाय दंले ताबो कारण बरक डाइरेक्ट कगमालिया अमो हंके परिष्कार चिनि बिसि जों ठीक तो हंके बरक जों मुंसे खायमाले अमो परिष्कार पाय हायसि किन्तु चिनि बिसि वासि जोंनो सिनिया महाराजानो सिनिया अमो हायसि खायदों जों ओ जिनिस दानो जों चिनि गामिनि जत लुकुरकनो जों सालायनो नांनाय बसकांगो जों एडिसि विलेज कमिटि न जों क्लियर खायनो नांनाय बनि परे चिनि शक्ति बारायनाय जों शक्ति बाराय हा माने जों विलेज कमिटि मा हा माने महाराजानि फाम बारायनाय हायसि साइ के सावै जों दै बोसिनि टिप्रा मथानो क्राक खायनो बांगैनो जतनो उद्योग मानालायनो पखेव माहायनो जों थांनाय रं दुखा अनेकटा जों राजनीतिक बाय गोरों लायजाक बुगि लायजाक अ बुगि माने इतिहास न जों रिफ्रेवैनो जों ताबक जतनो सिलायनो नांनाय जतनो एक लायनो नांनाय अ जरावो जों थानसा मा दंलायनाय थानसा सारा उपाय गरै सिनि बुबाग्रा एकमात्र सिनि लीडर काहा अ लीडर काहानो जों जरा रयके सिनि कुंथाय बारा गमाय थांनाय हाय हनैनो ताबक जतनो सिनि एकमात्र बुबाग्रा अ थानसानि लगे रिफ्रेजाक अ थानसानो मुथांनार गनि बाङैनो अर जरा लीडर दंनाय जतनो जों बखा कुकुरखे याप्रि बाक्सा के कक बाक्सा बै अंक्लगो जाफानो होथों बै जाफानो बिभिन्न लुप खायथों नग रनाय चाकरि रनाय बिभिन्न वक्सा टक्सा रनाय होथों जों ओ लुब एकमात्र ताबक जों शुधु एक बছর सासे बेसिक रिखा इलेक्शन याके डिसेम्बर से डिक्लारिंग नाय कारण ब्रंनि ताक बर्तमान जे सरकार दंनाय ब्रंनि एकदम नो बांला फाइजा खायंलाय दंगो सरकार बफ्र लाइ थानाय कोनो थिकरै हाने बङै जों किसु सा जरा मानाय सिंलायनाय अ जराव जों जतनो बखा क्राक खायि चिनि सुदु बुबाग्रा अ बुबाग्रा नो नाहरि मासाव लायनाय बै जाफानो आरो सुकिनि इंगै साफायलाथों अ सुकिनि नो जों खुजवर लायया अ रलाया ngani bangैनो जों जारा साधारण चिनि बरक दंनाय बाक्सा बुचिया दंले किसु मिसु नावरनाय वावरनाय हंसा मबायनो बाक्सा किसु बखा मै थांनाय दङ के बत्रंनो जों बुजावगानि दायित्व दंके जों जारा लीडर दंनाय ब्रमनि उपरनो लीडर दंगो बिसेसै अर जागा यूथ दंगो यूथ रक विशेष खायता बरक तो थुं पायराय चिनि सोशल मीडिया हयते आरम्भ खाय विभिन्न मीडिया बाय बरक फोरों लायजाक दंगो संगे संगे अप टू डेट खबर माय दंगो के बननो जों चिनि अभिज्ञता न जों शेयर जारा बुसि थाया जारा लेखा परा मोबाइल फट नाय रोंगिया बरनो जों खायैनो बरनो बुजावगै जों जाते एक बছর जों क्राक खायनार लायनाय अ क्राक खायथानिबो नु जतनो जों अरचिनि यालमा बिसिनि बाहायनो जारा तांनाय तांक्राक रक जदि